हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअखौ खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। जोङो डक्टरनाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर, खाथियावनो लेसागाव हस्पिटालाव फिसालाखौ लानानै थांनो नागिरदों। फिसालाना एसे आथिं सानाय जागासिनो, मोनासिबा ओमफ्राय एसे जानो हायि आंगायल' गोबाल' मोनो आरोना फुं टाइमाव। ओंखायनो दिनै स्कुलाव हगार हरासै आङो, डक्टरनाव देखायनानै मुलि जानानै फैनायदों। थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोरनाव थांसैलाय बाहेरायाव ओंखारना लोंहैखायो फैनांगौ। बाबा गस्लायाव माबानांगौ। गारियाबो सेस निजोरनानै थाजोबो। दोन साथाखौ नाङा, दोन बेखौ नाङा। साथाजोंसो गेलेगासिनो। थांसै नै लोगोफोर। मोनफैबाय नै लोगोफोर जोङो हस्पिटालाव। ओरैजाय गोजामामोन आरोना लोगोफोर, ओरैनो ओमफ्राय दा ओरैजाय नंला, ओरैजाय थांसै। ओरैजाय जाबाय आरोना बैयाव गोदानाव खुलिबाय। ओमफ्राय जों बैसिम गोदानाव थांसै। गारिखौ जोङो बैयावनो दोनबाय, फार्मासि मोखाङाव लामायाव। दिनैसो फार्स्ट फैबाय बे गोदानाव, सिगाङाव बै गोजामाव थाबासो फैबाय थादोंमोन। ओमफ्राय बे गोदानाव बास्लायबाय आरोना नैबे। ओइथिंबो थांजागोन नामा? गैया जर हामसै लोगोफोर जोङो नै डक्टरनाव मोनफैबाय लोगोफोर। डक्टरनाव थांनाया मुलिया मोनबाय आरोना। काजु बादाम लाना फैगोन। एसे आथिङा सानाय थानाय जादों नालाय बेहा, ओंखायनो एसे बादाम जानोसै। थाइजौ बादाम ORS लोंगासिनो। स्कुलाव थांबाथाय ओंखाम मोजां जालांखाया, ओमफ्राय उखै हाबना फैनोसै ना, 2:30 जाफैनाय जानोसै। आरो हेलाबो मोजाङै जानो हालाबाय। फुं टाइमाव गोबाल' आंगाल मोननायनि थाखायनो टिफिनखौबो लांफानो बायो, लांबाबो जालिया। आरो आथिङाबो मोनासे सम सायो आरोना, आथिं गान्थि हामोबा। डक्टरनोसो देखायनानै मुलि जाना फैबाय लोगोफोर। नै साहा लोंसैलाय बेलासिनि। सिंग्रा लाबोदों, साहाजों सिंग्राजों टिउसननिफ्राय लाना फैबाय आरोना आङो फिसालाखौ नै सानैखौबो। पर'थाबो लाबोफादोंमोन, जाबाय बिसोर गांफा गांफा। साहा लोंसै। लंपेन्टआ बेलेग गानफैदो। साहा मोनदोंबासो फ्रेस मोनो आरोना लोगोफोर बेलासियाव। नोङो बांद्राय बुरजा लोंनाङा, सुना दे दे। माबा बांद्राय बुरजा साहा लोंनाङासोमोन नोङो। उदै थिग नङि मानसिया मुलि जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर होनबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दिनै। भिडिअआव गोदानफोर फैदोंबा, सोरबाफोर नायफ्लांदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। बाय।